गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जुथुमाया दिनै जोबनानै थांबाय। गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरारि जुथुमायाव साननैनि हाबाफारिजों गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय बालाबारि औगुरि ओनसोलाव थानाय बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला एमबि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 3 आरो 4 जानुवारि 2026 एबा साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा सानाव एबा नैथि साननि हाबाफारि बादियै फुंबिलिनि 8:30 रिंगायाव दोहोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। फिरफिलाखौ बिरहोयो गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' बिथाङा फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसेनो बाथौ दोहोरोमनि माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होयो। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनाव आरज गाबनाय जायो आरो बेनि उनाव फुंबिलिनि 9 रिंगायाव गोथैसि बावनाय जायो। गोथैसिखौ बावजेनो आखान्थि नेहाथारि गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि मनोज कुमार बर'। बेनि अनगायैबो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ फुंबिलिनि 10 रिंगायाव लानाय जायो। बे हाबाफारियानो जादों गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय गं 58 गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव गौमा आरज लानाय जायो। बे हाबाफारिखौ दैदेनो गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि आरज हान्जानि आफादगिरि सिद्राम बर'नि दैदेननायाव जानानै थाङो। बे हाबाफारियाव बोसोनगिरि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बाहागो लानानै बाथौ दोहोरोमनि सायाव आरो बाथौनि माखासे गोनांथि बाथ्राफोरखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिनानै होयो। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो खुंगा 20थि बोसोरारि जुथुमानि जरबान्दो मुंनि बिसम्बि बेखेवनाय जायो। बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारी बिथाङा। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादगिरि खेराइ मोसानायजों हाबाफारिखौ जागायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 30 नं गरेसर बियाबनि MCLA महेश्वर बसुमतारी बिथाङा हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बे गेवलां मेलाव बराय बिबुंथि लाखियो बानजाय आफादनि आफादगिरि मंगल चन्द्र बर' बिथाङा। बे गेवलां मेलखौ सामलायो गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' बिथांनि मासि लानानै सामलायनायाव जानानै थाङो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि वेस्ट बेंगल रायजोनि सुरेश इसोरारि बिथाङा बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बिथांजों लोगोसेनो थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि सांग्रिलि बर' बिथाङाबो बाहागो लायो। जर'खा आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि बिथांजों लोगोसेनो ओनसोलनि मेलेमजिबि आरो गरेसर बियाबदुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय गं 58 गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लानायाव हाबाफारिया जानानै थाङो। गरेसर आঞ্চলিকৰ যেটো বাথৌৰ অধিৱেশন চলি আছে মোক এটা যেটো ইয়াৰ প্ৰাৰ্থনা সভা তাত মাতিছিলে আৰু হিচাপে আহিছোঁ। ভালেই লাগিল। আজি বহুত ঠাণ্ডা কুঁৱলী তথাপিও তাৰ মাজতে সকলো বাথৌ ভক্ত ৰাইজে গোটেই গড়েশ্বৰত একত্ৰিত হৈ ফালে এই প্ৰাৰ্থনাটো কৰিছে আৰু এতিয়া বাকী তেওঁলোকৰ কাৰ্যসূচীবিলাকো আছে। তো ভাল লাগে যেতিয়া আমাৰ সকলো মানে সাধাৰণ মানুহখিনিয়ে ধৰ্মৰ লগত জড়িত হৈ আধ্যাত্মিক লাইনটোত আমি মানে তেনেকুৱা ধৰণৰ কিছু উৎসৱ পাতোঁ, কাম কৰোঁ, চৰ্চা কৰোঁ। মানৱ জাতি, মানৱ ধৰ্ম, ঈশ্বৰৰ লীলা, ঈশ্বৰৰ সৃষ্টি এই বিষয়ে যেতিয়া চৰ্চা হয় তেতিয়া মানুহে অলপ হ'লেও নিজৰ জীৱনটো আগুৱাই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত বহুখিনি দিশ বিচাৰি পায়। গতিকে এই কাৰণে উদ্যোক্তাসকলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ।